सिजोंने फंबाय खुलुमबाय आंनि जयनार YouTube चेनेलाव बयखौबो दिनैहाय फुंबिलिनि गोजोननाय जासिहरबाय आङो दायो थांसिगोन आङो नै बे बिल्डिंआवनो थादों जाहैबाय नै बे बिल्डिंआवनो फाइनालि इनिफ्राय जोंनि फंबाया आंखौ दोनलांसिगोन बे फंबाय नोंनिसिम बिराद रोजा रोजा धन्यबाद होननाय थाबाय थेंक इउ सो माच दिनैनि हरसेयाव आंखौ हेल्प होनायनि थाखाय आं आदाखौ दोनैसिगोन ना हाइस भिडिअ आच्छा आदा दङ दा बासआ 11:30 दङ आरोना 11:30 निफ्राय डाइरेक्ट क'क्राझार मोनहैखागोन आरो बे क'क्राझारनि बासआव थिखोना हरनोसै आङो आच्छा होनब्ला बेयावनो गाखोना थांनायसै आंबो थाबैनो सहैनाय बायदि ना होनब्ला जों थांनायसै बे लामाजोंनो अके चलो दा जों थांगासिनो गुवाहाटिया नै माबायदि ओरैबायदि टाउन जाबायना बिराद जोंनि फंबाया थाव सोसिगोन नैबेयावहाय थाव सोनानै थांनायसै आरोखि ना नै थाव सोसिगोन औ नङाब्ला दा गारियानो थाब थायोब्ला सेस जागोन नङाबा flyover मोनफैबाय नै गाइस जोङो आङो फैबाय नै बाजे हटेलाव ब्रेकफास्ट मोनो ना मोना नोंथांमोन दिनै मोनसे भिडिअ बे भिडिअनि गेजेरजों गोदान आपडेट जों आरो बिराद मोजां नाइस नोंथांमोना नायगोन ना रेडि ना अब्ला आं नोंथांमोननो देखायसिगोन नैबे बासखौ नुदोंना मा लिरनाय दङ नै बेहाय फास्टफुडनि माबा माबि जानो मोनगोन आरोखि ना जोङो दायो बेयावहाय नै हरनिफ्राय लानानै साहा बायदिसिना मोनजागोन फंबाय औ गैखाला ब्रेकफास्ट जानो होनना फैदोंमोन जोङो औ नै बेयावनो ओरैबायदि लेटेस्ट आरोखि ना नै मेनुआ नायदो नै ओरैबायदि मोजां नायनो हागोन बेयावहाय जोङो जासिगोन जोङो हाबसिगोन एक्चुअलि मा मोनो जोङो नायनोसै बेयावथ' बिराद स्टैंडर्ड नै बासनि सिङावनो इदि दङ ओरैबायदि बहुत अच्छा लगा भैया हम कभी भी ऐसा हमारा आसाम में भी ऐसा नहीं देखा था हम गुवाहाटी आया बहुत अच्छा है हम भी आसाम से बोंगाईगांव कल मुंबई से आया हम ओके अभी इधर हम लोग खाएगा इधर बहुत अच्छा लगा वाव मोजाङानो ओरैबायदि मोजां ना गारि सिङावनो जानाय लोंनाय जिरायनाय गासिनो दंजोबो एसि बावसो नोंनि सिङावहाय एसि नै नायनो हागोन गुसुनो गादिबावसो नै नायनो हागोन नै जों अब्ला जानोसै मा बिहरनांगौ बिहरनानै जानोसै जों फुरिखौ ओमफ्राय जों फुरि जानोसै दा हयले माबायदि नायनोसै होबाय नै लोंसिगोन नायदो नै सिनो कम कालार गोबां आरोखि ना नै साफात खरा बिराद मोजां फुङाव लाबोबाय नै गुवाहाटियाव दंफैयो आइएसबिटिआव इनिफ्राय नैबे सैमाखौ नुखादोंना नै सैमा फिसाया जा अन्थाव बाथाव बिनि बिजनेसावबो दङ नै जोंनि फंबाया बेखौ बेसेबांनि फानहरो होनदों बेखौ मासेयाव बिदिनो मा होनो बेखौथ' गासै 5,500 हरो 5,500 हरगोन ना बेखौ 5,500 आच्छा बिराद मोजांनि अन्थाव बाथाव क'क्राझारबाबो गासिबो जायगायावनो माने जों बासाव साप्लाय खालामहरो आरोना आच्छा बासाव मासेलाबो हरो नामा मासेबाबो हरो डाइरेक्ट आच्छा गोबां नांगौला गोबांबो हरो मानै माथाम नांगौबाबो माने बेखौ बबे जायगानिफ्राय लाबोयो बियो सिलिगुरिनिफ्राय फैनाय अ सिलिगुरि आयो सिलिगुरि शिलं बेफोरबायदिनिफ्राय फैयो आरो अके दे अब्ला सोरबाफोर लानो गोसोब्ला कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय आंनावहाय कन्टेक्ट खालाम आं माने जाया लाथायगोन बिसोर कन्टेक्ट खालामनांगोन दे लाथायाबा ओरैनो सोंलाबायनाय बे नङा जिखुनु कमेन्टआव सोंहरनाया बे बेलेग लाथारगोन होनोब्ला आंनि नाम्बारखौ हरगोन आं बेनिफ्राय आंनि नाम्बारनिफ्राय आं बे फंबायखौ रायज्लायहरगोन आं मानो होनब्ला बिसिनाव लाया मुङा बिराद डिस्टार्ब जायो आरोखि ना गोबां मानसिनि फन नाम्बार थाङो बिसिनावहाय जाया लाथायगोन बे मानसिया कन्टेक्ट खालामनो हागोन ना दा माथो फंबाय
कन्टेक्ट लायोब्ला लाथायगोन मानसिया जायनो नांगौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आदाखौ आदानिफ्राय आंनो माने गोदाव सोराव ओरैनोल' नाम्बार बिज्रां हरनानै मोनोब्ला फना हिसाब गैयि फैयो नालाय नोंसिनाव खामानियाव बेस्थ' थायो नोंहा आंनाव जाया लाथायगोन बियो खबर हर बेनिफ्राय आं रायज्लायनानै हरगोन आरोखि आङो थाइसे थाखाबो नाङा दे आं दानाल नङा माने फंबायनि बिजनेसा देरथों बेल' आरोखि आंनि थाखाय अके दायो आङो क'क्राझार बासनिफ्राय गाखोगासिनो दायो आङो तांसेगwn काजलगाव गुवाहाटीनिफ्राय गाखोबाय दा 3 मिनिट कयटायाव सहैयो नायलांगासिनो अब्लाबो भिडिअखौ नायलांनाय जाबाय लोगोफोर गासिनो अब्ला आं थांगासिनो ओमफ्राय नै ओरैहाय नायनो हागोन ओरैथ' जोबोद मोना जाहैबाय नै हाइवे रड नै बेफोरनोसै लामाफ्रा गुवाहाटी सराइघाट मोनफैबाय नै जोङो नायनो हागोन नै जों ब्रिजआवहाय दङ थांगासिनो दङ बङाइगाव दायो बरपेटा सिमलायाव सफैबाय गारिया दसे रेस्ट लादों सोरबाफोर साहा लोंनो गोसोब्ला साहा लोंनो हागोन ओंखाम जानो बाहेरायाव थांनो गोसोब्लाबो हागोन ओमफ्राय नै बेयावनो फ्लाइअभारनि गाहायावनो दङ आङो नै बेयावहाय गारिया नैबेनो आंलाय बड'लेण्डसो सानदोंमोन बड'लेण्ड नङा दायो नै आं बेयाव दंथ'यो दसे रेस्ट लानायसै साहा लोंनायसै ओमफ्राय केक बायदिसिना दङ नै बेयाव मिस्टि बायदिसिना दङ बेफोरखौबो जानो हागोन ओमफ्राय नायनायनोसै माबायदि मा दङ केकनि सुइटनि आइटेम दङ नै बेयावहाय आरो बेयाव जुइस बायदिसिना दङ मोजाङानो बेयाव माबाफोर मोनसे जानोसै रेस्ट लानायसै ना बेयाव दोनथ'नाय जाथ'बाय दा जाखांनायनि उनावहाय ओंखारला आङो देखायफिनगोन जानोसै नैबे मिस्टिखौहाय मिस्टि जानोसै गाइस गुवाहाटीयावहाय ब्रेकफास्ट खालामाव फैदों दा मिस्टि ओरै जानोसै धालिगाव फ्लाइअभार फाइनालि वेलकाम टु काजलगाव आङो दायो सफैबाय गुवाहाटीनिफ्राय दायो बासनिफ्राय फैदों आरो बयनिसिमबो बासाव जिरायग्राफोरनि थेंक इउ स' माच दायो आंनि जायगाया मोनबाय काजलगावनिफ्राय आङो थांसिगोन बेंटलनिफ्राय आङो डाइरेक्ट थांसिगोन दा नायलांबाय थादों लोगोफोर बेयावनोसो नै जायगाफ्रा सफैबाय आङो ओरैबायदि बाबाय जिरायनो बयनिसिमबो थेंक इउ स' माच ओरैबायदि मोजां दैदेनना लाबोबाय बास आरो फ्लाइट आरो अट' जेरावखि बेरायनायनि थाखाय मोजां दैदेनना लाबोबाय गोबां मानसि जिरायनानै दंलायो मानसिफ्रा ओरैबायदि लाजिया फाजिया भिडिअ बानायनांगौ जायो आरोखि ना दायो सफैबाय नेक्स्टआव ओंखारगोन आंना नेक्स्टआव बेंटल मोनफैबायलै लोगोफोर बेंटल नै गोबावसोमोन नुयिया दखान नै गावनि जायगानि दखानखौ मोनफैबाय जायगाखौ मोनफैबाय दा न'आव थांनायसो लांफैगासिनो दङ